गिबियावनो जोंनि DM Facts चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय बावहरनाय थाबाय। जोंनि बे गोदान चेनेलाव गोबां रोखोमनि गोमोथाव आरो सोमोनांथाव फेक्ट्सफोरखौ नुनो मोनगोन आरो नोंथांमोनखौ जों भिडिअनि गेजेरजोंनो मुलुगनाङै गासैबो जायगायाव दावबायहोनो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायजोबगोन। फेक्ट नम्बर 1 दंफां बा बिफांखौ दानब्ला थै ओंखारो होननानै बुंब्ला नोंथांमोनहा फोथायगोन नामा? थारैनो नोंथांमोनहा फोथायनाय नङा। नाथाय बेफोरबायदि बिफांखौ येमेन हादोरनि सिङाव थानाय स्कट्रा मुंनि जायगायाव नुनो मोनगोन। बे बिफांनि मुंखौनो ड्रागन ब्लाड ट्री बुंनाय जायो। बिफांखौ जेब्ला दानो अब्ला बिफांनिफ्राय थै ओंखारो। बे बिफाङा 150 बोसोरसिमहालागै थांनानै थानो हायो आरो बे बिफाङा 10 निफ्राय 12 मिटारसिमहालागै गोजौ जायो। नाथाय बिनि जौनाया 10 बोसोरसिमहालागै 1 मिटारसोल' गोजौ जायो। बे बिफांनि गोजा थै बायदि बिदैजों मानसिफोरनि थैयाव जानाय बेमार आजारफोरा थिग जायो। बिफांनि दालाइखौ नायोब्ला दालाइ नङा रोदाफोर बायदिसो नुयो। जेयानो जादोला बे बिफांनि सायाव नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट बक्सआव खोन्थानानै हरबानो जाबाय। फेक्ट नम्बर 2 एमाजन फरेस्टनि सिङाव थानाय सानाये टेम्पिस्का मुंनि दैमा। बे दैमाया मानि थाखाय मुंदांखा फैदो जों मिथिनि। एक्चुअली बे दैमाया गोदौबाय थायो जायनि थाखाय बियो मुंदांखा आरो बेखौ बइलिं रिभार होननानैबो मिथिनाय जायो। बे दैमाया 6.4 किल'मिटारसिम गोलाव। बे दैमायाव जिब-जिबि थांनानै थानो जोबोर गोब्राब बा थांनानै थानो हाया, जायनि जाहोनाव बे दैमायाव मासेबो गोथां जिबि नुनाय नङा। बेबायदियाव मानसियाबो गोलैनांगौबा 1 मिनिटावनो थैगोन, मानोना बेनि दैया ओरैबायदि गुदुं। बेनि टेम्पारेचारानो 100 डिग्री सेल्सियासनि खाथिसिमहालागै सौहैयो। साइन्टिस्टफोरनि बायदिब्ला बेफोरबायदि हाई टेम्पारेचारनि गुदुं दैमा थानाया आसरितनि खोथा नङा। जास्ट मोनसे जाहोननि थाखाय बेफोरबायदि दैमा दैसाफ्रा हाई टेम्पारेचार जानो हाथावो। बेनि जाहोनानो जादों खाथि खालायाव भलकेन' बा अरगें हाजो गेब्रुबाय थाग्रा जायगा थानाय। नाथाय गोमोथाव खोथाया बेसोदि बेनि खाथि खालायाव जेबो भलकेन' जाग्रा बा अरगें हाजो गेब्रुग्रा जायगा गैया। दंब्लाबो ओरैबायदि गोजानावसो, बियो 700 किल'मिटार गोजानावसो दङ। अब्ला बियो जेबो एफेक्ट होआ। दिनैसिम बे गुदुं दै गोदौनाय दैमानि जाहोनखौ साइन्टिस्टफ्राबो फोरमान होजोबनो हायाखै। बेनि थाखायनो बे दैमाया मुलुगनाङैनो गोमोथाव जाना थाबाय। फेक्ट नम्बर 3 पेनसिलभेनिया मुंनि जायगायाव गोमोथाव अन्थाइफोर दं। साननो हागौ अन्थाइफ्राबो गोमोथाव थायोना? नाथाय बियो थार। नाथाय बियो मानि थाखाय गोमोथाव नोंथांमोनहा मिथिया जानो हागौ, आरो जायफोरहा मिथियो बिथांमोनहा आरोबाव नायलांबावनो हागोन। बेफोर अन्थाइया बेनि थाखाय गोमोथाव दि बे अन्थाइफोरनिफ्राय मिउजिक इन्स्ट्रुमेन्टेल साउन्ड ओंखारो बा दामनाय देनायनि देंखो ओंखारो, आरो मोनफ्रोमबो अन्थाइनिफ्राय गुबुन गुबुन रोखोमनि देंखो ओंखारो जेब्ला अबेबा मोनसे देजाबग्रा मुवाजों देयो बा हुथ्रुदो। बे जायगायाव बेफोरबायदिनि थाखाय गोजान गोजान जायगानिफ्राय गुबुन गुबुन सुबुंफोर फैना नायफैनो मोजां मोनो आरो अन्थाइखौ दामनो देनो मोजां मोनो। नाथाय गोमोथाव खोथाया बेसो बे अन्थाइया मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि देंखो ओंखारहोयो। बेनि सायाव साइन्टिस्टफ्राबो 2-3सो जाहोन खोन्थादों। सोरबा बुंदों डाइबेस मुंनि अन्थाइजों जादों, जायफोर अन्थाइफोरखौ अरगें हाजो गेब्रुनायाव मोननाय जायो। आरो माखासे साइन्टिस्टफोरनि बायदिब्ला मोनसे अन्थाइयाव देयोब्ला ल' फ्रिकुवेन्सिनि साउन्ड ओंखारो जायखौ जों खोनानो मोना। नाथाय खेननै खेनथाम बार अन्थाइखौ देबाय थायोब्ला गासै फ्रिकुवेन्सिफोरा गावजों गाव इन्टारेक्ट जाना बा गोहोम खोख्लैलायना साउन्डआ बांबोयो। बेनिखायनो बेबायदि देंखो ओंखारो। नाथाय दासिमबो रावबो सियर नङा बेनि मेन रिजोना बेनो होननानै बुंनो हानाय। बेनिखायनो रिंगिं रकआबो बयनिबो नोजोराव गोमोथाव जाना थाबाय। जेयानो जादोला नोंथांमोनहा बेनि सायाव माबाफोर फोरमायनो सानदोंब्ला कमेन्ट बक्सआव बुंहरनो हागोन। फेक्ट नम्बर 4 इंलेन्डनि नर्जब्र मुंनि जायगायाव ओरैबायदि गोमोथाव दैखर दं। बे दैखरनि बोहैनाय दैया ओरैबायदि गोमोथाव जाथाय जाहोयो। बेनि बोहैनाय दैयाव जेखि मुवा बा बेसाद माबा मोनसे दोनोब्ला बेयो लासैनो अन्थाइ जालाङो। ओंखायनो मानसिफ्रा बे जायगायाव बेरायनाय नामैनो बे दैखरनि बोहैनाय दैयाव गावनि माबा मोनसे मुवा बा बेसाद गारबोयो आरो गारबोनाय बेसादखौ अन्थाइनि महराव नायनो थांफिनो। बे गोमोथाव जाथाया मानो जायो? ओरैनोथ' दैयाव खनि बेसाद बा हाइ मिनारेल थानायनि थाखाय बेफोरबायदि जाथाया जानो हायो, नाथाय एथ'ग्राब थाब जानो हाया। खमैब्लाबो 100 बोसोरनि बारा नांगोन। नाथाय बे जायगायाव 1 उइकनि गेजेरावनो अन्थाइनि महर लायो। नंगौ, थारैनो बियो गोमोथाव।
लोगोफोर दिनैनि फेक्सआ बेयावनो जोब्बाय आरो नोंथांमोनहा अबे फेक्सखौ साबसिन मोनदों कमेन्ट बक्सआव हरना खोन्थाहरनो हागोन। बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो हागोन। बे चेनेलाव फेक्स, हिस्टरि, गोमोथाव जाथाय, जायगा बेफोरबायदि गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअफोरखौ मोननो हागोन। गोजोन्थों।